साला हारामि नोंसोर नाखायजों सिंगेरि दं साला हिनजाव थाखानानै साला हाबा जानानै बेदों आरो गोदान दाइनमारिखौरियाव नै बिसोर मा बुंदो नोंना हिनजाव दंखायो दा साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे एमडिबि कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। आच्छा बन्धुफोर बिराद गोबाव जाबायमोनलै बेरायनो थांनाया थुदु जोंना बेरायनोसै बहाबा बेखौनोथ' सानगासिनो आंबो बहा बेरायनो गाहाम जागोन होननानै गेलैथु सखिफोरावनो बेरायनो थांसै ना मा होनो थै मानासाव थांसै खोमा ब्लडनि खाथियावनो नै जाम्बा दासो नोंहा मालाय गिदिंला गिदिंला बेरायला बेराय ब्लड फैखांजोब्बाय नोंहा दासो अखा हाना खंखोमनाय थै दासो थांबावनालै आया थांजायोब्रा दाबो मालायफोरा जरा जरा बेरायखांना दा फैजोब्बाय दासोलाय मा मोनि मावगोन नै गोदाव सोरावनो थै औलै साला दाखालिबो थेफ्रायाबो गौरां मारगौ बा मालाय जरा जरा बेरायगासिनो ब्रा जोंखौबो जागौलायबावदोसो साला खबर होलायबावाब्रा साला सुवादा मालाबा फ्रुट थाखुमानानै बेरायगासिनो मा देनजाबाय नोङो बारा जावनाङाब्रा फाग्लालाय गोसोथोनायजोंसो बेरायदोंमोनलै रावजोंबो नङा फाग्लालाय फैलायनोसै दिनै ब्राब्राय लिंबाय थानायखाय थांदोंमोन आङो बैलायथ' साला सुवादा हारसिं बेरायमारोसै साला आं नुनो मोनबा नोंखौ हाराम जादों जोंखौ माथो होलायबावाब्रा बिदिनो साला गोसो थोनाय मोनबानो लोगोखौ बावगारो नालाय नोंसोरो बा गोसोनायजों थांबा लोगोखौबो माथो होलायबावा बिसिनिया बापरे फाग्ला नोंसोर खाथिखै फैयाखैबा आं माबोरै माथो होनो दे नायलाय नोंसोरो है नङाब्रा गोजाननिफ्रायबाबो माथो हरनांगौब्रा नुहुरबा हाबतला गार्लफ्रेन्ड मोनदों होनना लोगोखौ बावगारबा जागोन नालाय माब्लाबा ब्रेकआप जाबा लोगोखौ नागिरफिननांगोन हले गम गैया हाबाब लोगोखौ गाराखैब्रा दालाय बोथोर लोगो जाफैखो आंलाय है जायालै नोंसोर जेबो औ गार्लफ्रेन्ड मोनदों होनना लोगोखौ दाबावगारखालै खिन्थु मालाबा ब्रेकआप जाबा जों जौ लोंफानो मोननाय नङा मिथिखा आच्छा थेफ्रायाथ' मा सिरि सिरि थाखुमानायब्रा खबर होलायबावा जोंखौ बिनिया बा जरा जरा बेरायगासिनो मालाय गंब्लायनानै खाथिनो हाबाब जोंखौ माथोबो होलायबावा आसला है बारा जावनाङाब्रा नोंसोरबो गार्लफ्रेन्ड लाबा नोंसोरबो बेरायगोन ना है गैया जोंना गोसोथोनाय गैया हाबाब माबोरै गोसोथोनाय गैया जाखो नोंलाय गावा हिनजावखौनो लाबोना हाबायानो जाबाय दासो गोसोथोनाय गैया माबोरै जानोलै हाबाब जाना बायलै नोंजोंबो औ नङाब्रा हाबा जाबाय आरो मा गोसो नागिरबाय नोंसिनाबो सानै लायोबा जों माजों सोरखौ लानांगौलै हा जोंहा फागो गोमागोन माथो नोंसोर बायदियानो हाबा जाखानायानो गोदान नागिरबावोबा बिदिबा जोंहा फागो गोमागोन माथो हाट नाखो बिदिजों जानाय नङालै खिन्थु ओइ नारखै हाबा जाखांना बारा सिख्लाफोरखौ दा नोजोर होसै दै खिन्थु जोंफोरा हाबा जायाखै मिथिखा नोंसोर बायदियानो सानै लानांगौबा जोंफोर मा बालन्दा जाना थैनांगोन माथो जानाय नङालै नोंसोर आइ बन्धुफोर हाबा जानायफोरखौ बारा चान्स होजायालै मिथिबाय बोरैबा लाइन लानानै नुबा जायगायावनो दोखो दामनांगौ साला बिसोरनि थाखायनो जोंफोर सिंगेलि दं दाबो साला जोंफोरा सासेखौनो मोनाखै साला बिसासो साला गोदान लाग्रा बिसोर साला दामनांगौ बिदिखौ दुमनांगौ साला जायगायाव मोनबानो दोखो मारा नाखानांगौ साला बिसोरनि थाखायनो जों सिंगेलि दं दाबो साला बे सानै लाबा बोरै जानांगौ जाखोनो जों माखौ लानांगौ जाखोनो हा हाबाब बिदि नंद्रायाब्रा फाग्लाफोरलाय आं गोसोनासो गैया बुंदोंना आंथ' हिनजाव नागिराखैना फाग्ला हिनजाव दंखायो आंना मा जायो नोंसोरजों आंबा बेखौनो बेसेबां खस्थ' थगा थसिसो मोनबोदों आरो बबाव हिनजाव मोनबावनांगौ जाखो आंलाय फाग्ला जायालै नोंसोरजों आरो बे मानासाव गोबां लुखुर लाखार लुनो हागौलै बे हाबा जाखानायफोराबो सिख्ला लायै बेरायो हले बिसोरखौथ' नागिरैनोथ' मोनबा जायगायावनो दोखो दामखानांगौ साला बिसोरनि थाखायनो जों दाबो सिंगेलि दं साला औलै थौ मानासाव थौ मानासावनो थांनानै थौ साला गन्ना थांखानांगोन साला जानला मोनला नुबा जायगायावनो दोखो मारा नाखानांगोन मासिदानि जोंफोरा सासेखौनो मोनाखै दाबो बे साला हाबा जानायफोरासो सानै साथाम लानो नागिरबावो साला फैसा गोनांफोरा साला बेनोथ'लै बे फैसा थाखा गोनां साख्रियाला मालदारफोरानोथ' बिदि हाबा जाखानाबो गोदान लाइन लानो नागिरो साला फिसाफोरा साला फैसाजों उरायनो हायोना साला जोंफोरासो गैया नालाय सासेखौनो मोना हाट थिखादारखौनो जानांसिगोन खावब्ला ना मा होनो अब्लासो सिख्लाफोरा खारफासो गारो ज'नो फालोनो सोर सासेखौ लानो आजां गाजां जालायबावोसो आच्छा बाथ्रायाथ' नंगौ र' थिखादार जानो हागोन नालाय औलै थिखादारखौनो जानोसै सरखारनिफ्राय फैसा थगा थसि लाना फैनोसै ब्लडनो ना मा होनो मालायफोरा मा लाना फैयो मोजां जागोन नालाय बे खामानिया हमना दुमजायाथ' मा दुमजालाबायनोब्रा आं दं थौ जोंफोरासो महरबो गैया मुस्रिबो गैया फैसाबो गैया गारिबो गैया
गारफोर सासेखौनो मोनग्रांबाया ओइ जाना गैलै आंबो बेखौ बोरैबा जेन्टेलमेनजों थगायना लाबोनायखायसो थगायना लाबोनानै खम रायजादों आङो खम बुजादों आंसो मिथिगौ बे थेफ्रामोना मिथिगौलै थेफ्रा आरो रेन्दावमोना बिसोरसो आंखौ नायखुमाहैबाय थायोमोन बुजानायखौ दाबो खम बुजायो आं मालाबा थगायना लाबोनाय थाखायनो मिसाखौ मा बुंनो बुजायोमोन दे आसोला हिनजावजोंनो हाबाब हिनजावजों बुजायो नाखा थैबायलै रखरा आंसो मिथिगौ नोंसा मिनिनो मोनदों हा थगायना लाबोनायनि थाखाय बेसे रायजादों आंसो मिथिगौ हाबाब थगायनासो लाबोबाय होनबा आसोला थगायनासो लाना फैदों क'क्राझारनिफ्राय आसला रिन्दावनि बाइकखौ लाथ'नानै आसला हाबाब जाना होगोलै सयथिबो रोंगौलै नोंजोंबो दे आसोलफोर बहा बेरायनो थांनो थौ मानासावनो थांसै होमबा अके मानासावनो होलांसै ना मा होनो आरो सोरखौबा लुखु लाखानांगौबा जायगायावनो बिगुर बेरलांगोन मासदानि ना मा होनो जायो आमायसो थौ थांसै होनबा गाबोन मानासावनो होलांसै मालायफोरा बेरायजोबना फैबाय जोंहा दिनैसो जायो थौ एसे गोसा सलायनो होलै देरफोरखौ गोसा सलायनो होबावलै माइ फालाखै माब्ला मोनहैनांगौबालाय दिनैबा मानासावबा सिख्लाफोर फैगोन ना फैया फैयोलै जाम्बालाय फैखायो मालाय सामफ्रामबो फैखायो मेरला सामफ्रामबो फैखायो मालायनि जरा नायथ'नाय जालायगोन नामालै इदिलाय बा जायगाफ्रा मानसि लांनांला नालाय सथिबो बरिया हिटुदो माथो जायगा माखासे स्रां साफा जाना दंलै बे साला गोसोथोनाय गोनांफोरानो सामफ्राम फैना गाग्लाय फैबाय थायो साला हयनि नहायनि नंनायनिबो नङैबो साला सेस लेथ्रा खालामदों साला बिसोरनो हाथ नङा जाखोब्रा बबेदि मोखां जादों नोंलाय थौ आवगाय सिगाङाव आच्छा अके हाबाब बैसोलाय मा जरालाय सोर बिलाय बेथ' बोरायसो हाबा जाखांनायसो नायलाय हाबा बेखौथ' आं सिनायोलै बेथ' हाबा जाखांनायसो सोर हिनजावजों लाइन मारदो बेलाय बेनाथ' हिनजाव बे नङालै माथो बेलाय सोरबासो जानो हागौ बे सोरबा सिख्लाजों लाइन मारि फैदो बे बागानाव साला हिनजावखौ गारनानै दुमनांगौ सालाखौ आं सिनायथारो बेखौ बिगुर बेरला बोनांगौ सालाखौ बानायबाय थाखो बिदिब्ला हैथु औलिथु ओइ साला हारामिफोर मा खालामनाय जादों बे मा सोर नोंसोरलाय गोदाव सोरावलाय मा नांजोबदों नोंसोरलाय सोर नोंसोरलाय गोदाव सोरावलाय मा मोनखांदों नोंसोरलाय हाबाब जेराव नों दाबो मिथियाखै नों बेनि गोसोलाय नामा जाराव औ जाम्बि साला बेनालाय माथो हिनजाव दंखायोलाय मा हिनजाव दंखायोना नों बोरै मिथिखो जों सिनायोलै जाम्बिला बेखौ बेनाथ' हिनजाव दंखायोना हिनजाव थाखानायबा आरो बे गोदान हिनजाव लानासो लाइन मारि फैबावदो बेखौ जेनेबा दुमनांगोनलै साला ओइ नोंसोर मा गोदाव सोराव बुंफैलाबायदोलै हा गोदाव सोराव बुङाखै नोंखौसो बुंदो साला हारामि नोंसोरनि थाखाय जाय सिंगेरि दं साला हिनजाव थाखानानै साला हाबा जानानै बेराय आरो गोदान दाइमार हरियाव नै बिसोर मा बुंदो नोंना हिनजाव दंखायो दा बुंलाय हैद माबा नङालै बिसोरो दिनै जालाबायनासो बुंलाबायदों नंमाराथ' नोंनि हिनजावखौ दानो लिंहरगोन जों बेनाव हिनजाव दंखामारोना आदा दंलै जों ओरैनो बुङा नंखाय सानदोंबा नों न'आव थांना नायलाय थांनाय आरो नंखाय सानबाथ'बा जों खोन्थाहैगोन थौ सिरि थांफानोबा ओइ नोंसोर मा जानला मेनला बखिलाबाबो दंफ्रा हैद बिनिफ्राय ओंखारला नोंसोर जोंखौसो ओंखारलांनो थिनहरदो नों साला संला मावला साला हिनजाव थाखाना साला गांसो गोलै नागिरग्रा अबेलै नोङो साला बिदि मानसिखौ दुमनागोलै साला बेना हिनजाव दंखामारो आरो बिदिबादि ओमफ्राय बेकआप साला फरायसुला नङालै फाग्लि बिसोर जानला मेनलासो बुंलाबायदों थगायो नों मिथिखाबाय आं थांसै आं साला हारामि नोंसोरनि थाखायनो जों सिंगेले दं साला बेफोरबायदि सानै साथाम लायो नोंसोर हाबा जाखांनाबो ओइ नोंसोर मा गोदाव सोरावलाय मा संला मंलालै नोंसोरलाय हा नोंसोरबो लाना बेरायब्रा मा साउन्ड एब्रब मालायखौनो एरना होबाय थायो नोंसोरलाय जोंखौसो बुजायबावदो साला होदोलै जायगायावनो दोनो आवलै जायगायावनो दुमदो सालाखौ जोंथ' बिदिसो थांखि लाना फैखादोंमोन दामदो मा नायबाय थादो सेंग्राफोर